লাগিছে ভালে লাগিছে কোনে দিছে এটো বিজেপি এতিয়া বিজেপি চৰকাৰ ভাল লাগিছে ন ভালে লাগে এতিয়া ভাত কিহেদি বনাই আছিল আগতে চুলা লগত আগতে মাটি চুলা এতিয়া লোহাৰ চুলা পাই আনন্দ ভালে লাগে কেনে অনুতপ্ত আজি যেহেতু আপোনালোকে এইটো পালে ভালে লাগে আজি লোহাৰ চুলা পাই ভালে লাগিছে মনত আৰু আগত মাটিৰ চুলা আমি ভাত বনাইছিলোঁ এতিয়া চৰকাৰ পৰা এইটো পাই আমাক ভাল লাগিল কোন চৰকাৰে দিছে বিজেপি চৰকাৰ দিছে আৰু ধন্যবাদ কাক দিব তাকে দিম ধন্যবাদ কোন তাকে सरकार जों सिगाङावबो थारिख मोनसे लाखांबायमोन फेल जाबाय जों नाजाजों जे बिजेपिया मोनसे मन्त्र दङ सबका साथ सबका बिकास बे हिसाबै जोङो दिनै एसे सिगाङाव मावथिफोरनो रानबाय माखासे साननि सिगाङाव दिनै जोङो फारि फारि भैरबकुन्द समस्थियाव न'खराव गंफा खुरै होनो आवगायदों दिनै बेयो जोंनि बनगुरुम अर्गें फोथाराव मोननै सेन्टारनि थाखाय माजुलि एलपि स्कुल लेफ्ट राइटनि थाखाय दिनै बे राननाय हाबाफारिखौ जों खालामदों बेहाय दिनै गासै 300 गं बे अटाखौ राननाय जागोन 300 आरो ना औ 300 गं 300 गं लाग्राफोरा बिराद भिर नुनो मोनदों लाग्राफोरा गासिबो सानदों जों दिनै फैनायफोरखौ मोनजोबगोन होननानै सोरबाफोर मोननाय जुदि थायोब्ला बिथांमोननो आरो जोङो उनाव होफिननायनि थांखि लादों रायजो राजाफोरखौ मा होनना बुंगोन दा रायजो राजाफोरखौ आं बेबायदि बिजेपिनि ओरैनो होनाय सुबिदाफोरखौ नाजावनानै लानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बे मोनसे नुजाथिनाय जादों जे बिजेपिखौ बिथांमोना मोजां मोनो बेनिखायनो बिजेपिनि खाथियाव फैनानै बे मुवाखौ आजावनो थाखाय साहस खालामदों गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन